सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। लावखार ओंखाम जानो थांनायाव सासे लाइमोननि जिउ खहा। बाक्सानि भारत भुटान सिमानि मानास चौकियाव लावखार ओंखाम जानो फैनाय सासे लाइमोना दैयाव गबनानै थैनो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला ईद फोरबोनि थाखाय माखासे लाइमोनफोरा मानास चौकियाव लावखार ओंखाम जानो थाखाय फैदोंमोन आरो फाग्ला दैयाव दुगैदोंमोन। बेयावनो वासिफ आहमेद मुंनि सुबुङा अन्थायाव गादलिनानै गोथौ दैयाव बुखारलांजादों। वासिफ आहमेदखौ गोबां नागिरदोंमोनब्लाबो मोननो हायाखैमोन। उनाव एसडीआरएफ आरो एसएसबीनो खौरां हरनायाव बिथांमोननि हान्जाया नुजाथिफैनानै गोलाव सम नागिरनायनि उनाव वासिफनि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हादों आरो बागानपारा आउटपस्ट पुलिसआ पस्टमर्टेमनि थाखाय लानानै थांदों। दैयाव थैनाय वासिफ आहमेदआ 24 बोसोर बैसोनिमोन आरो बिथाङा नलबारि मुकालमुवानि थागिबिमोन। गान्दानि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जोखोम आरो हाग्रा बिफानि गुलि गावनायजों सासे सुबुङा जोखोम जानो गोनां जादों। मोननै जायगायाव बे गुबुन गुबुन जाथाया जानो मोन्दों। काजिरङा माहारियारि हाग्रामानि साखाथियाव थानाय बाफाला ओनसोलाव फुंनि समाव थाबायबाय थानाय समावनो हाग्रानिफ्राय गान्दाया ओंखारबोनानै लाथु दास मुंनि सुबुंखौ गाज्रियै गाग्लोबफैदों, जायजों बिथाङा गाज्रियै जोखोम जानो गोनां जादों। उनाव बिथांखौ जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल फारसे फाहामथायनि थाखाय थिसननो गोनां जादों। बे जाथायनि अनगायैबो गलाघाटनि देरगावआवबो गान्दानि गाग्लोबनाय जाथाय। ईद आरो मोसौ बैसागु जाफुबाय थानाय समावनो हाग्रानिफ्राय गान्दाया फैनानै गामियाव उदखार खालामफैदों। जाथायखौ हाग्रा बिफाननो खौरां हरनायनि उनाव हाग्रा बिफाना गान्दाखौ होनो थाखाय फैदोंमोन, नाथाय गान्दा होनो थाखाय गावनाय गुलिया सुबुंनि सायाव नांदों, जायजों बिथाङाबो जोखोम जानो गोनां जादों। चन्दन ब्रह्मआ एमएलए जानायनि सिमांजों गावनि मुलाम्फानि थाखाय UPPLआव थांदों, नाथाय बिथांनि बे सिमाङा जाफुंनाय नङा। बे बाथ्राया आं बुंनाय राव नङा। चन्दन ब्रह्मआ UPPL दोलोआव हाबफैनायखौ लानानै 13 नं चिरां ब्लक BPF कमिटिनि आफादगिरि सुकर सिं मुसाहारिनि दैदेननायाव खौरांगिरि मेल हांख्रायनानै बिजाथाय फोरमायथिदों। बिथांमोना फोरमायथिदों दि चन्दन ब्रह्मआ हाग्रामा महिलारीनि अननायाव बोसोरनै डिपुटि चिफ आरो 15 बोसोर केबिनेट मन्त्रि जादोंमोन। बिथाङा गोबां खामानि मावनो हागौमोन, नाथाय रायजो राजाफ्रा बिथांखौ रिजेक्ट खालामदों आरो जेननो गोनां जादों। बे जेननाया BPFनि दाय गैया। दाया चन्दन ब्रह्मनिनो। WPT मिनिस्टार थानाय समाव मोनफ्रोमबो प्राइमारियाव 3 कौटि रां हरगोन होननानै गावनि मानसिफोरनि गेजेरजों रां 5 जौखोन्दो लादोंमोन चन्दन ब्रह्मआ, नाथाय मोनसेबो खामानि हरनो हायाखै, जायनि थाखाय BPF प्राइमारिनि मानसिफोरानो चन्दन ब्रह्मखौ नागारदों आरो चन्दन ब्रह्मआ बिसायख'थियाव जेननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि UPPLआव थांनानै सम आरो थासारिनि थिननायाव दोलो सोलायनायनि सायाव चन्दन ब्रह्मआ जि खोथा बुंदों बेयो नंखाय। गावनि मुलाम्फानि थाखाय बुंनाय रावसो। UPPLआव थांनानै हारि खौसेथिनि BTC जौगानायनि बाथ्रा सानदोंब्ला बिटिआर गोरोबथानि मा दफाफोरा मावफुंजाखो आरो UPPLआ खोथा होनायफोरखौ माखौ मावफुंखो बेखौ खेबसे साननानै नायहोनानैबो चन्दन ब्रह्मखौ बुंथियो बिथांमोनहा। आरो जुदि खौसेथिनि बाथ्रा सानदोंब्ला मानो बिटिआर गोरोबथानि हेंथा चन्दन ब्रह्मआ हाइकर्टआव केस होनाय होननानैबो सोंथि खालामो। जाय सुबुङा प्रमद बर'नि हेंथा खोथा बुंदोंमोन, रोनगोरा नार्जारिनि हेंथा गाज्रि बुंदोंमोन, जयन्त बसुमतारीखौ रायदोंमोन, बिथांमोननि सेरावनो चन्दन ब्रह्मआ जायगा लाहैबाय आरो बिथाङा बे 3-4 बोसोर गोहोआव गैयैनि थाखायनो थाथ्रिनो हायै बायदि जादों। MP बिसायख'थियाव जुदि जयन्त बसुमतारीया देरहालाङोब्ला सिडली बियाबाव खालि जागोन आरो बेयाव गाव MLA जानो सिमां नुदों, जायनि थाखाय UPPL दोलोआव हाबहैदों, नाथाय बिथांनि बे सिमाङा माब्लाबाबो जाफुंनाय नङा होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय। दुखुनि खौरां। दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि लोगो आफादगिरि BSc समनि EM आरो बासुगाव टाउन कमिटिनि चेयारमेन मावबोनाय खामारदांगा गामिनि सुभाष बसुमतारी बिथाङा रुंसारि जाबाय। दिनै फुंनि 4 रिंगा समाव बिथाङा रुंसारि जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। बिथाङा जाहाथे सोरगोआव जायगा मोननो हायो बेनि थाखाय आरज गाबनाय थाबाय। बिथांनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि आंगो बिफा आदुला कछारी बिथाङाबो हरखाबै मैयानि सानाव रुंसारि जाबाय। बिथांनि जिउमायाबो सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै जायगा मोननो हायो बेनि थाखाय आरज गाबनाय थाबाय।
क'क्राझार लक सभा बियाबाव सोर देरहासारनो हागोन एमएलए जयन्त बसुमतारी ना बारग'लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारी ना गुबुन बिजाथिया देरहासारनो हागोन क'क्राझार लक सभा बियाबनिफ्राय एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया बेसेबां भटआव देरहासार जानो हागोन आरो बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिया बेसेबां भटआव देरहासार जानो हागोन बेनि दाजाबदानखौ खालामदों गाव गावबागावनि दोलोआ एमएलए जयन्त बसुमतारिया 6 लाख भट मोननो हागोन होननानै फोरमायथिदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बेनि अनगायैबो बिथांनि दाजाबदानख'नि बायदिब्ला खाम्फा बरगयारिया 2.5 लाख भट मोननो हागोन कंग्रेसआ 1.5 भट मोननो हागोन ओजोंहाय हाग्रामा महिलारियाबो दाजाबदानख'खौ खालामदों हाग्रामा महिलारिनि बायदिब्ला बिपिएफ दोलोआ मुस्लिमफोरनि 80% भटखौ मोननो हागोन बेनि अनगायैबो सिगांनि समाव बर' आरो आदिबासिफोरनिफ्राय खम भट मोनोमोन नाथाय एबार बर' आरो आदिबासिनिफ्राय गोबां भट मोनगोन होननानै बुंथिदों 60निफ्राय 70% भट मोननो हागोन होननानै बुंथिदों बिथाङा प्रमद बर'आ बिटिसिनि गोहोखौ आसाम सोरखारनो हरजोब्बाय साख्रि बाख्रि होनो हायाखै बेनिखायनो बिपिएफ दोलोनो भट होगोन होननानै दाबि खालामदों हाग्रामा महिलारिया ओजोंहाय मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआबो बुंथिदों दि UPPL आरो बिजेपि सोरखारा गोबां बिथांखिफोर लाबोदों अनसाय बिथांखि माइनाव सोरां बिथांखि बड'फा सुपार 50 बेनि अनगायैबो गं 500नि गोबां फरायसालिफोरखौ फाहामदों लामा बानायदों होननानै दाबि खालामदों मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ नाथाय जेनाखि दासान्दि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों फैनो गोनां फसंथानफोरखौ भारत सोरखारा रिजेक्ट खालामदों होननानै बिपिएफ दोलोनिफ्राय बिक्रम दैमारि आरो खाम्फा बरगयारी बिथांमोनहा रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायथिदों बेनि सायाव राहा लागोन होननानैबो बुंथियो बिथाङा नमिनेशन होखांनायनि उनावनो बेबायदि फोसावबावोब्ला आइननि राहा लानो गोनां जागोन मानोना बियो मडेल कड अफ कन्डाक्टनि सिङाव गोग्लैगोन होननानैबो बुंथियो उरखावग्रा ब्रह्मआ लकसभा बिसायख'थिखौ लानानै हिंसायारि जाथायफोरा जोंनि रायजोआव मोनफानि उनाव मोनफा जागासिनो दं रुपहि हादाव फिन हिंसायारि जाथाय कंग्रेस आरो बिजेपिनि गेजेराव नारा-नाथार बुलायलायनाय जाथाय जादों अजद होनाय बायदिबा कंग्रेसनि मददगिरिफ्रा बिजेपि आरो एजिपिनि मावथिफोरनि सायाव गाग्लोबदों बेनि अनगायैबो बिजेपि आरो एजिपिनि मावख'खौ थेर-बेथेर खालामनानै सिलिंखार खालामदों बे गाग्लोबलायनाय जाथायाव गासै 60 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों उनाव पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिफैनानै थासारिखौ सामलायफैदों ओजोंहाय गाग्लोबनायनि अजद होनानै बिजेपि आरो एजिपिनि मददगिरिफ्रा कंग्रेस गो बेक स्लगान होनानै गोमसार होदों सुद लानानै रां दाहार हरग्रा सुबुङा रां मोनफिनियाव हाराहास्ति खालामनायखौ लानानै रायजोआव गोबां हमग्लुंबाय थानायनि गेजेरावनो फिन रां दाहार हरग्रानि गुन्दागिरिया नुजाथिबावदों खारिजा बिजनि बगुरिगुरियाव गाग्लोबनाय जाथाय जादों रां दाहार लांनायखौ होफिननो हायैनि थाखाय जोबोद गाज्रि गाग्लोबदों गाग्लोबग्रा सुबुंनि मुङा मुर्शिदुल इस्लामा बेबायदि गाग्लोबनायनि सायाव रायजो राजाफ्रा बिजाथि फोरमायथिदों रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला मुर्शिदुल इस्लामा समाजनि गाज्रि सुबुं सासे जुनार आखुनि गोबां सुबुंफोरखौनो बेबायदि गाज्रि बुबोदों बे खेबावबो रां दाहार लानानै सुख'नो हायैनि थाखाय सासे सुबुंखौ खानानै गाज्रि बुग्लिनायजों लोगोसे सिखाजोंबो गाग्लोबदों आइजो आरो बैसो जानाय सुबुंखौबो एंगाराखै बिथांमोननि मोदोमावबो आखाइ होदों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा बेनिखायनो मुर्शिदुल इस्लामखौ पुलिसआ थाबैनो जाहाथे हमनानै साजा होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा आरो बे गाग्लोबनाय जाथायखौ लानानै मुर्शिदुल इस्लामजों लोगोसे माखासे सुबुंफोरनि हेंथायै एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों रायजो राजा नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन जेराव मेडिकेल रेटिना ओसिटि पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम MBBS MS अप्थाल्मोलॉजी केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन डक्टर किशोर पल MBBS DO केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट डक्टर पायल सिंगला MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशियलिस्ट अप्थाल्मोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन
चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।